Alternative Party of Bodolandनि गाहाय मावखुलिखौ क'क्राझार देबोरगावनि बालागाव फाट्टुआव बेखेवबाय। बिटिआर हालामाव गोदानै जोनोम मोननाय Alternative Party of Bodoland राजखान्थि दोलोनि गाहाय मावखुलिखौ दिनै बेखेवबाय। क'क्राझार सहरनि साहा फारसे साखाथि देबोरगावनि वेल इंडिया पेट्रल पाम्पनि साखाथि बालागाव फाट्टुआव Alternative Party of Bodoland राजखान्थि दोलोनि गाहाय मावखुलिखौ दिनै दोलोनि आफादगिरि डक्टर अनजालि दैमारिया दोलोनि गोबां दैदेनगिरिफोर आरो सोद्रोमाफोरनि नुजाथिनायाव बेखेवनानै होयो। मावखुलि बेखेवखांनायनि उनाव फैगौ समाव दोलोखौ माबायदि गोख्रों खालामनांगौ, बेनि थाखाय माबायदि खामानि मावनांगौ, बेनि सायाव मोनसे सावरायमेल लानाय जायो। दिनैनि बे मावखुलि बेखेवनायनि गेजेरजोंनो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनिफ्राय खमैबो 70 नि बांसिन सुबुंफ्रा गोदानै दाजानाय Alternative Party of Bodoland राजखान्थि दोलोआव हाबफैयो। दिनैनि दिना जोंनि थाखाय मोनसे जारिमिनारि सान जानानै थागोन। मानो होननानै बुङोब्ला दिनैनि सानाव जोङो Alternative Party of Bodolandनि हेड अफिसखौ क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बालागाव फाट्टु देबोरगाव नियार बाय दि इंडिया पेट्रल पाम्प बेयाव जोङो बेखेवनानै लानो हादों आरो बिनिखायनो बे मोनसे जारिमिन सान जानानै थागोन होननानै आं बुंदों जे फैबाय थानाय समाव नैबे Alternative Party of Bodolandआ नैबे मावखुलियावनो थानानै बा बिनिफ्रायनो गासैबो स्ट्रेटेजि पलिसिफोरखौ बानायनानै जोङो रान आप खालामगोन आरो फैबाय थानाय समाव गोबां मानसिफ्रा दिनै जोंखौ नागिरनानै हाखा दावराव जानानै दङ। बहा लोगो मोनगोन, बहा ज' जानो मोनगोन आरो माबायदि हाबाफारिनि गेजेरजों Alternative Party of Bodolandआव जुगदान जानो मोनगोन, बेबायदि गोबां मानसिफोरा हाफा मुवा जानानै दङ, जोंखौ नागिरबायनानै दङ। बेनिखायनो दिनै मोनसे मोजां रादाब जे क'क्राझार जिल्लानि सिङावनो जोङो हेड अफिसखौ दिनै बेखेवनानै लानो हाबाय आरो बावैसो समफोरनि उनावनो जोङो प्रत्येकट' जिल्लाफ्राव जिल्ला मावख'खौ जोङो बेखेवगोन आरो प्रत्येकट' ब्लक कमिटिनि आन्दाराव जोङो ब्लक अफिसफोरखौबो लासै लासै जोङो बेखेवलांबाय थागोन। एपिबि राजखान्थि हान्जा दानाया 2 मास जालांबाय। बे 2 मासाव नोंथांमोना मावख' गैयालाबानो बिटिआर हालामनि गोबां जायगायाव मेल मिटिं खुंनाय नुबोदों। दा बेबायदियावहाय रायजो राजानि माबायदि रेसपन्स मोनो नोंथांमोना? रायजो राजानि अनसायनाया दङ गोबां। दिनै रायजो राजाया मोनसे बिकल्पखौ नागिरनानै दङमोन। गोबां रायजो राजाफ्रा गिदिर मोनसे आखा लानानै, गिदिर मोनसे थांखि लानानै बा गिदिर मोनसे बेक्तिगत भाबै आखा लानानै सोरबाया बिपिएफखौ सापर्ट खालामबोदोंमोन, सोरबाया इउपिपिएलखौ सापर्ट खालामबोदोंमोन। नाथाय थांनाय नैबे 22 बोसोराव बे मोननै पलिटिकेल पार्टिनिफ्राय गोसो सिंनि जि मानसिफोरनि रायजो राजानि जि आखा आरो मिजिं आरो जि सिमां, बे सिमांखौ जाफुंहोनो हायैनि थाखाय दिनै रायजो राजाफ्रा बिकल्प नागिरनानै दङमोन। दिनै बेयावहा बारग' एनडिएफबिनि दैदेननायाव बावसोमनायाव जे थांनाय एप्रिल दाननि 2 तारिखआव जों Alternative Party of Bodolandखौ दानानै होदों रायजोनि थाखाय। दिनै बिनिखायनो रायजो राजाफ्रा लोब लोब फैदों आरो अनसायफैदों। मानोना मोनसे बाथ्राखौ जोङो बुंगासिनो दङ, जाय मोनसे थुबुर सुबुं अनजिमाहा जारिमिन थायो, जायहानिखि जेंना थायो आरो जायहानिखि सिमां थायो, बेयावनो पार्टिबो जोनोम मोनो। दिनै जोंहा जारिमिन दङ, 34 बोसोर आखायाव हाथियार लानानै संग्राम खालामबोनायनि जारिमिन दङ। दिनै जोंहा जेंना दङ, गोथाङै जेंना। दिनै रन्जन दैमारि सारजों लोगोसे गोबां जोंनि दावहारु लोगोफ्रा जोबथेसालियाव खाथे जानानै दङ आरो जोंहा सिमां दङ। एनडिएफबिनि गोलाव समनि दावहायाव 4000निबो बांसिन बिर जोहोलावजोफ्रा मुंख्लं जालांदोंमोन। बिथांमोनहा बिखानि दुंब्रुदथिखौ ओरैनो बावसोमलाङाखै। बिथांमोनहा थांखि दङमोन, सिमां दङमोन। बेफोर सिमांफोरखौनो जों गोथाङै थानाय सुबुंफोरा मावफुंनो थाखाय जोङो नैबे पार्टिनि गेजेरजों रायजोनि गेजेराव मावलांनो हागोनखौ आखा फारिदों आरो फैबाय थानाय समाव जोङो फारि फारियै सुबुंनि मोजांनि थाखाय, रायजो राजानि मोजांनि थाखाय आरो समाजनि जौगानायनि थाखाय जोंनि Alternative Party of Bodolandआ मेङाजासे खामानि मावलांदों। बियाबाव गेलेनो थाखाय थियारि नोंथांमोना? जोंनिफ्रायथ' दासिमबो जोङो सेन्ट्रेल कमिटिखौ फुल प्लेजेड जोङो दानानै लानो हायाखै। फैबाय थानाय समाव जेब्लानोखि जोङो सेन्ट्रेल कमिटिखौ फुल प्लेजेड दागोन, अब्लानिया जोङो फैबाय थानाय काउन्सिल इलेक्सनाव माबायदियै बाहागो लागोन बेनि स्ट्रेटेजि पलिसिखौ जों बानायगोन आरो बिनि उनाव जोङो केन्डिडेटफोरखौ घोषणा खालामलांगोन फारि फारियै। आसा फारि लाखिदों जोङो जे
माब्रैबा जोङो मेजिक नाम्बार मोननानै सरकार दानो हागोन बेबायदिनो नोजोर बोनानै जोङो केन्डिडेटफोरखौ होलांगोन दिनै मोनसे पार्टिया बबेबा समस्थियाव केन्डिडेट होनाय नङा बेथ' जानोनो हाया जे फैबाय थानाय समाव जों बेफोरखौ माबायदियै केन्डिडेटफोरखौ फोसावनाय जायो आरो माबायदि स्ट्रेटेजि पलिसिफोरजों जोङो मावफुंलांनो हायो बेफोरखौ जोङो नोजोर बोनानै खामानि मावलांगोन आरो केन्डिडेटफोरखौ जों फोसावलांगोन आरो दिनै जोङो रायजो राजानि अनसायनायखौ ओरैबायदि मोन्दों नांगौनिबो बांसिन जोङो रायजो राजानि अनसायनायखौ मोन्दों जोंहा दिनै थाखा फैसा गैया जानो हागौ नाथाय रायजोआनो जोंनि सम्पति जानानै ओंखारदों रायजोआ जोंखौ सहाय खालामदों आरो रायजोनि सहायजोंनो जोङो फैबाय थानाय समाव अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्डआ गोथार सिमांखौ लानानै सरकार दागोन गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम आरो एचएस फार्स्ट इयार आरो एचएस सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो क'क्राझार सहरजों नांजाबनाय साहा फारसे साखाथि तितागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव बड' मिडियामनि 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम साइन्स आर्ट्स कमार्स स्ट्रीमाव बड' आरो इंलिश मिडियामाव एचएस फार्स्ट इयार आरो एचएस सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरनि फोरोंथाय होनायजों लोगोसे गोबां उफ्रा सोलोंथाइनि खाबुफोर जेरै डेली फ्री जेईई आरो नीट क्लास जेईई नीट आरो कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय फ्री मक टेस्ट इंलिश स्पीकिंग क्लास डेली जीके क्लास कैरियर गाइडेंस लाइब्रेरी फेसिलिटीज पार्सनेल एटेंशन हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा थाग्रा हस्टेल बायदि बायदि सोलोंथाइ खाबुफोरजों गुनगोनां सोलोंथाइखौ बे बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मोननो हागोन बेनि अनगायैबो मेट्रिक आनजादाव 85% एबा बेनि बांसिन नम्बर मोननाय फरायसाफोरनो बेसेन लायालासे मुं थिसनथाइ होगोन आरो बिपिएल नखरनि फरायसाफोरनो मुं थिसननायाव 20% रेहाय होनाय जागोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो नोंथाङाबो गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो बांसिनै मिन्थिनो थाखाय गाहायाव होनाय मबाइल नम्बराव फोनांजाब खालाम मबाइल नम्बर 7638008149 6003494371 आरो 6000034997